गासिबो फानना जोब्बाय आङो एसे सिगाङाव फन खालामनाय मोनब्ला मोनगौमोन ना नांथारगौमोन आरो आंहाबो गैला नै आदै आङो दैज्लाङाव जानो होननानै थाइथाम थाइब्रैसो दोननाय दङ नांथारगौबा थाइनैसो हरनो हागोन दे आङो दे होमबालाय आदै ना दाहाय थिनहरबानो जाबाय आं दा दिरुनना हरगोन दे औ दे थांगोन दे औ दे होमबालाय मा होननानै रायलायग्रोबावनांगौथाय मेब्लाजों दानो रायलायबासो रायगोनसो नामा टाउनाव लेंलांबाबा थाहैगोन ना थाहैया मा होननानै रायलायजेनबावनांगौथाय आङो मा जाखो दुमफाव माखौ सानहाबगासिनो दङ जेबो नङा आं ओरैनोसो मायबा सानगासिनो दङ मा सानदों माथो दुखुआथ' आङो जोबोद जागासिनो दङ मेब्ला टाउनाव थानो लेंलांबाबा थाहैगोन ना थाहैया नोङो प्लिज गड अननानै मेब्लाखौ आंनि खोथाखौ मानि होथारदो मेब्लाया दाख्लैनि बायदि रागा जोंना आरो होबदावबावगोनसो नामा आंखौ खोथाखौ बुङोब्ला गिलायलाङोबो आङो मेब्ला माबि सोर फन खालामनायमोन आदैसो फन खालामहरदोंमोन माबा जोगोनार फिथाइ नांगौमोननो फिसौजोनि बार्थडे दङनो समफोरहाय ओंखायनो जोगोनार फिथाइखौ सोंहरदोंमोन आंहा फानग'जोबखांबाय दासो सोंहरबाय फिसौजोनि बार्थडे दं आरो ओमफ्राय थाइबेसेथो हरनो नागिरखो ओरैनोथ' बारा बुरजा गैखाया जोंनावबो बे 10थासो दोननायखौनो थाइनैसो हरनोसै आङो देनां दैज्लाङावबो जानांगोन ना जोंहा दे मेब्ला थाइनैसोखौनो हरबानो जाबाय नङाब्ला गाज्रि मोनगोन ना दुमफाव बार्थडेबो जानो लिंहरदों समफोर ओंखारदो नोंहा बार्थडे जानो गोसो दं आंहा मा गोसो दं नोंनो मारै खोन्थाबावनांगौ जाखो आङो मेब्ला माखौ सानहाबलायखो थाङा होमबा नोङो थांगोन मेब्ला थांगोन आङो ओमफ्राय बार्थडेआव थांब्लाथ' माबाफोर गिफ्टफोर लांनांगोन ना गथ'नोथ' बार्थडेआव थांनायालाय गस्ला गांसे बायना लांनोसै मेब्ला आं मा होननो सानदोंमोनथाय आं सानदों मा गथ'नो गस्ला होयोब्ला जोबोद दाम लागोन 800-1000 गाहाम लाथारो गथ'फोरनियासो आं सानदों मा गेलेग्राखौनो मोनसे हैनोसै नामा 30 थाखा 40 थाखानिनो मोनगोन रागासो जोंबायहाय दुमफाव आं एसेबां गैथारिबो नङा आरो एसेबां गोसो गाज्रिबो मानसि नङा आङो सासे गथ'नो गस्ला हैनायनि मा लस थांगोन दुमफाव थारमाने मेब्ला आं बुंनो सानदोंदि हिन्जावसा गथ'फोरा थाब देरो नालाय ओंखायनो गाबोन समफोर गस्ला बायनानै हैगोन सानबेसे गाननो मोनगोन बे गस्लाखौ बेखायनो फुथुलाफोरखौनो हैबा गोबाव सम थांगोन आरो गोबाव सम गेलेनोबो मोनगोन 1000 गाहामनि गस्ला हैगोन साननै सानथामल' गानगोन 10-20 थाखानि फुथुला मोनसे हैगोन गोबाव सम गेलेगोन ओंखायनो 30-40 थाखायाव मोननाय मोनसे मोजां फुथुलाखौनो लांनानै हैनोसै दुमफाव बाथालायनाय बेसेबां गोसा बुंदों दुमफाव नों जेरै सानदों आंनि गोसोआ बेबायदि सानाखै मिन्थिबाय सासे गथ'नो 1000नि गस्ला बायनानै हैनाया आंनि थाखाय जेबो लस नङा सानसेयाव आङो बेनिख्रुइ बांसिन खामायो नोङो बेफोरबायदि गाज्रि साननायखौ गार नोङो दाबो सोलायमाराखैना नङा थारमाने आं नङा दुमफाव नों बायदि खिजेरनायावबो खिरपिन मानसि आं दिनैसिम जेरावबो नुफेराखै खामायग्रा मानसियानो खिरपिन जायाखै नोंलाय खामाय मानसिया मानो खिरपिन जादों बेबायदिब्ला माथो नोङो ओंख्रिखौ जानांला बेसेबां जुदि खिरपिनबा मैगं थाइगंनि दामा बेसेबां जादों नोङो मिथिगौ गाबोननिफ्राय नोङो फैसाखौ बुथुमनानै दोन आरो ओंखामखौ संख्रिजों जा सानफ्रामबो हागोन संख्रिजों बोरै जानांगौ गावनि उदैनि जानायखौ बुजिदोंब्ला दस्रा खोथाखौबो बुजिनांगौ थां दुमफाव साहा कापसे फुदुंनानै थां जागोन दे ओमफ्राय मा ओंख्रि संनांगौ जाखो दा हराव संख्रिजों बानलुजों सं संख्रिजों बानलुजों मेब्ला बोरै आं जेखौ होनदों बेखौनो सं थैगोन आं माथो बोरै जानांगौ जाखो संख्रिजों बानलुजों खामायनो रोङा दामाय रोङा हिन्जाव मानसिफ्रा बांद्राय एसेबां खिरपिनि जानाङालै हिन्जाव मानसिफोरबाथ' बेबायदिनो गावनि उदैनि खिखौनो खिनो बागुलायनाय खिरपिन मा नांनायलाय 1000 गाहामनि गस्ला हैनांगौ जाखो गथ' मानसिनिलाय 10-20 थाखानि फुथुला मोनसे हैबानो मेरला गोबाव थाङो 1000 गोजौनि गस्ला हैनानै मोनजागोनबा मा बेनिफ्राय बांसिन थांगोन जोंहा 1000नि आङो दख'नाखौनो गांनै मोनगोन माथो न'आव गाननो थाखाय हे गसाइ आंनि टाउनाव थाहैनो ओंखारनाया जाफुङा जाखो मेब्लायालाय माथो खोथाखौनो रागासो बुंथारो
माबा मोनसेथ' राहा दिहुननानैबाबो आङो बेखौ बुंनानै लांथारगोन आङो। माबा मोनसे बुंनो थांदोंमोन, माबा मोनसेसो बुंजाहरबाय। संख्रिजों बानलुजों ओंख्रि संनांगौ। बोरै संगोन आङो दा? गावनो संख्रिजों बानलुजों हालदै मस्ला होनानै जहल संना होगोन आं। जाथो बियो। आयै, साया लोंहरदो। बिफा? औ। दे लोंहरदो साया, दा गुसु जागोन। दे, ओमफ्राय मामियालाय? बिबथै लादो, बिबथैजों गेलेगासिनो। बिसिनियावसो गेलेयो बियो, दानो हासुना होगोन। ओमफ्राय मा ओंख्रि संनो नागिरखो बिहामजो? माबा आयै, खुमब्राजों अमा बेदरजों संनो नागिरदों आङो। दहाय नोंसोरखौ लायहोदां अमा बेदर। दखान बन्द'आलाय अहाय अमा बेदर मोनखो? बै गामियावहाय दानना फानदोंमोननो आयै, ओंखायनो मिथिनायखाय थाब लायहोदां बेखौनो। दे। नारजिजों अमा बेदरजों जानांगौमोनलै मालाबा। नारजिजोंबा अमा बेदरखौ एसे फोरानस्रोनानैसो गोथाव मोनो आंहा। औ आयै, आंबो बिदिखौनो गोथाव मोनो। एसे रानफुला रानफुला जानांगौ, होनबासो मोदोमफ्रु गोथाव जायो। ओमफ्राय आयै, दहाय फुङाव दाउ लायनाया नोङो मासेयाव बेसे लाखो? दामथारदां दाउआनोबा। दामालाय बिदिनोसै, दाउ नायै दाउ। एसे फिसा फिसाखाय मासेयाव 200 लाबाय। माबाजों 1000 जाबाय। दे जाबाय दे, दाउजों दामजों मिलायबायानो। बेखौनो फेदेरग्रोनोसै, देनांहाय नांगौबा लायफिनसैलाय। बिहामजोआय, गुबुननि बिहामजोफोरा मालाय आलो आलो थानो मोन्दों, रंजा खुसियै। सिन्था गैया, भाबना गैया। नाथाय नोङो बिहामजो, जोंनाव फैनानै जोबोद खस्थ' भुगिनांबाय। दिनै नोंहावा थानायमोनब्ला बेफोरबायदि खस्थ'खौ नोंसोरो जेबोखौनो मावनांनाय नङामोन। आयै, मानो बेबायदि बुंदों नोङो? आं नोंसिनि फिसा नङा नामा आयै? आंखौबो नोङो गावनि फिसा होननानै सानना ला। आरो आङो बेफोरबायदि खस्थ'खौ जेबो मोना आयै। नोङो बेबायदि दाबुं आयै, बेथ' आंनि मावनांगौ हाबाखा। आं न'खरनि बिहामजो मालाय मा जानो? आंहाबो गोबां साननाय दं आयै न'खरनि फारसे। अब्लाबो आइ बिहामजो, आं दुखु मोनो बिहामजो आइ, नोंसोरनि मावनाय दांनायखौ नुबोला। नोंसोरदि एसे मोजां सानैजों अनलायलायनानै न'खरनि माखासे खामानिफोरखौ जोथोन लायो, खेल लायो आरो सामलायबोगासिनो दङ। आङो बेफोरखौ नुयोब्ला आंनि गोसोआ गाबखाङो आइ। आं जेबो होनो हायाखै, नाथाय आं अननायखौ हाजासे होनो हागोन। अननायनिख्रुइ आंहा होनो हानाय जेबो खेमथा गैया। आयै, मानो बेफोरबायदि खोथाखौ रायखांदों नोङो दिनै? आंनि गोसोआ दुखु मोनो आयै, बिब्दि खोथा दा बुं नोङो। आयै, आं बे न'खरनि बिहामजो जानो हागौ, नाथाय आंनि गोसोआ बिहामजो बादि नङा। आंनि गोसोआ जेब्लाबो बे न'खरनि सासे फिसाजो बायदिसो सानो। आंहाबो साननो हानाय गोहो दं आयै, मोजां गाज्रिनि खोथा आरो दुखु सुखुनि खोथा। आंनि फिसाइ राखेबा साखरिखौ मोनफिनलाबाबो जोङो दा जेरैबायदि खामानि मावदों आयै, आं बेयावनो जोबोद खुसि। आयै, आङो बेवहाय आलो जानो होननानै फैयाखै। आङो बेवहाय संसार जानो होननानैसो फैदों। जाय सिमांखौ सिख्ला समाव नुहुरो जे आंहाबो सानसे हाबा जागोन, आंहाबो सासे फिसाइ थागोन, गथ' गथाय थागोन, बिहाव बिखुनजो थागोन, बिबोनांफोर थागोन आरो बै न'खरखौ आङो माबोरै फोथांना लाखिनो हागोन, गथ' गथायजों माबोरै आङो खुसियै थानो हागोन, बिहाव बिखुनजोखौ आङो माबोरै बिमा बिफा होननानै सिबिनो हागोन, आं बेफोरखौसो सानो आयै। नाथाय आंहा खाफाल गाज्रि आयै, आंहा बिहाव आफा गैया, नाथाय नोङो दङ। जोनोमनिफ्राय आङो आंनि असे बिमा बिफाखौ आं नुवाखै। आदायानो आंखौ फेदेरबोदों, फोलावबोदों, गेदेर गोलाव खालामबोदों। नाथाय आङो दिनैहाय आंनि आंगोनि बिमा दं होननानै सानना लायो आयै आं नोंखौ। बिहामजोआय, नोंदि एसेबां लोखि, आं सिमाङावबो सानाखैमोन नोंबायदि सासे लोखि बिहामजो मोनगोन आङो होनना। नोङो लोखि आइ, नोङो लोखि, बे न'खरनि माइनाव। बे न'खरखौ दिनै नोंसो सोरां होनो हाबाय आइथना। आंहा नोंसोरनो जेबो होनो हानाय गोहो गैया। जाखिनि नोंहावा गालांनाय हा बिथा दङ, गायग्रा फुग्रा हा दङ, बेनि अनगा आरो आं नोंसोरनो धोन दौलद जेबो होलांनो हानाय नङा आइ। नोंसोर बेयावनो गोजोन खुसियै थानो नाजा। आयै, आंहा धोन दौलदजों जेबो लोब्बा गैया। आंनो नोंसोरनि अननायल' नांगौ आरो न'खर गंसे दानो थाखाय न' गंसेल' नांगौ, जेराव जोङो जमायै थानानै सुखु गोजोनै मिनि खुसि रंजा बाजा थानो हायो। आयै, नोङो जेबो सिन्था खालामनाङा। नोंसालाजों आंजों जोङो गोबां माने प्लेन खालामखाबाय जे जोङो बे न'खरखौ माबोरै फोथांना लाखिनांगौ, माबोरै मोजां खालामलांगोन आरो जोङो धोन दौलदबो जोङो जेसेबां हायो एसेबां खस्थ' खालामनानैबाबो जोङो आरजिलांगोन आयै। आयै, जों हानायमानि
नोंखौ आलो आलो दोननो नाजागोन। जों नोंखौ जेब्लाबो आलाय सिलाय खालामा आयै। आंनि आरो नोंसोरलानि सायाव फोथायनायखौ लाखि आयै नोङो। आयै आंनि बिहामजो लोक्षि सना माइनाव मासि साननो गोरों नोंलाय बिहामजो। आंनि बिहामजो नङा नोङो सना, आंनि फिसाजोसो, आंनि फिसाजो जिरख'नाय। मासि मोजां बिहामजो मोनदों आङो। आयै गाबनो नांला, आयै गाबनो नांला। दुखु सुखुआ बयनावबो थाखायो। आं ओंख्रि संहैग्रोनोसै आयै, जिरायथ' नोंसोरो। आयै दा गाबसै, मानो गाबबाय थाखो? बाबा दुखुनि मोदै नङा बियो, सुखुनिसो मोदै। आं दिनै एसे मोजां बिहामजो सासे मोनदों। न'खरनि लोक्षिसो बियो, आंनि लोक्षि। आयै बारा दा गाबसै, दा गाबै गाबै बांद्राय गरम जाबोला प्रेसारा सिखारगोन। आं दै लायनो र' नोंनि थाखाय। खोनादो फिफा खोनादो, माबायदि बिहामजो मोनदों आङो। दिनै नोङो थानायमोनब्ला आरो बेसे सुखु गोजोन जाबावगौमोन बे न'खरा। बिहामजोआ बैसो जाय सिमांखौ लानानै गावनि बिहाव बिखुनजोनाव फैयो। बिहामजोआ बैसो जाय सिमांखौ लानानै न'खर गंसे दालांनो सानो। आरो बिहामजोआ बैसो बयखौबो अननायजों लोगोसे सुखु दुखुनि समावहाय बयखौबो अनसायो।